खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सोरबायदि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरा आसाम सोरखारनिफ्राय 16,000 रांखौ मोननो हागोन गोबां फरायसाफोरानो बेनि फिननायखौ मिथिनो हास्थायनानै दंमोन आनन्दराम बान्थानि गेजेरजों मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरा सिगांनि समाव लेपटप बायदि मोननो हायोमोन नाथाय देग्लाय गासैबो सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरा आनन्दराम बान्थाखौ मोननाय नंला मेट्रिक आनजादाव डिस्टिंक्शन एबा स्टार मार्क मोननाय एबा 75 जौखोन्दो एबा बेनि गोजौ जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोराल' आसाम सोरखारनिफ्राय बे बान्थाखौ मोननो हासिगोन बेनि थाखाय सेबाया गासैबो फरायसालिनि इन्सपेक्टरनिसिम लाइजाम हरदों लाइजामनि गेजेरजों फोरमायथिदों दि आसाम सोरखारा 16,000 रां बान्था होनो थाखाय जि खोथा होदोंमोन बेखौ मावफुंनो थाखाय थाबैनो नटिस फोसावगोन बेनिखायनो आसाम सोरखारा नटिस फोसावनाय लोगो लोगोनो फरायसाफोरनो बान्था होनाया जाहाथे थाबैनो मावफुंजायो बेनि थाखायनो फरायसाफोरनि बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ बुथुमनो थाखाय सेबाया थांखि लादों बेनिखायनो जायफोर फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव डिस्टिंक्शन एबा स्टार मार्क मोनदों बेफोर फरायसाफोरनि थाखाय सेबानि अफिसियेल वेबसाइटआव मोनसे पर्टेल बेखेवनानै होनाय जादों जाय पर्टेला मैयानिफ्राय अदेबानि 15 जुलाइनिफ्राय जागायजेननानै 30 जुलाइनि मोनानि 5 रिंगासिम थागोन इलिजिबल केन्डिडेटफोरा सेबानि अफिसियेल वेबसाइट sebaonline.org आव थांनानै साबमिशन अफ बेंक एकाउन्टआव थांनो नांगोन बेनि उनाव एडमिट कार्डआव थानाय रल नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ होनानै लगइन खालामहैनो नांगोन मख'नो गोनांदि केन्डिडेटफोरनिया गावनि मुङाव एक्टिभ बेंक एकाउन्ट थानो नांगोन गुबुननि मुङावबा जानाय नङा चिरां जिल्लायाव थाम्फैनि बेराम जापानिस एन्सेफेलाइटिस सफैबाय चिरां जिल्ला धालिगाव हाथिपटा गामिनि 55 बोसोर बैसोनि दमनथि औवारिनि देहायाव जापानिस एन्सेफेलाइटिस बेराम मोननाय जादों जायनि थाखाय बिथांजोआ थांनाय 22 साननिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ बिथाङा दा बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं आरो बिथाङा आइसिइउआव थानो गोनां जादों जापानिस एन्सेफेलाइटिस बेरामाव गोग्लैनांनाय दमनथि औवारिनि गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला दमनथि औवारिनि नखराव रावबो हौवा खामायग्रा गैया बेराफारसेथिं बिथांनि नखरा जोबोद दुखुथिया दासिम रायजो राजाफोरनि अनसुंथाइ होनायजोंनो फाहामथायखौ लागासिनो दं आरो मुलिफोरखौ जागासिनो दं नाथाय आइसिइउनि रांखौ होनो हायाखै बेनिखायनो बिटिसि सोरखारजों लोगोसे समाज अनफावरि रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों जाहाथे दमनथि औवारिखौ मदद होयो बिटिसि सोरखारनिफ्राय 50 जौखोन्दोखौ मदद होयोब्लाबो दमनथि बिथांखौ देहा फाहामसालिनिफ्राय दिहुननायाव जोबोद मदद जागोन होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा बेनि अनगायैबो जायनाखि धालिगाव हाथिपटा गामियाव जापानिस एन्सेफेलाइटिस मोनदों बेयाव सावस्रि बिफाननिफ्राय मुलि सारफैदोंमोन नाथाय लामा लामाल' मुलिखौ सारलांदों गासैबो गामियावनो सारलाङाखै बेनिखायनो फिन नखर नखर सारफैफिननो थाखाय सावस्रि बिफाननिसिम खावलायहरदों मानोना चिराङाव जापानिस एन्सेफेलाइटिसनि गोसारनाया बांद्राय जायाखै बे समावनो होबथानाया जों बयनिबो बिबान होननानै बुंथियो बिथांमोनहा लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ मोनानि समाव मुसारि खांनानै उन्दुनो थाखायबो खावलायहरो जायफोर बिथांमोना दुखुथिया दमनथि औवारिखौ मदद होनो गोसो बिथांमोना दमनथि औवारिनि बिब'नि एकाउन्ट नाम्बार 05850102250007 आइएफएससी कोड PUNB 0058520 मुङा पार्बती औवारि आरो बेंकआ पान्जाब नेशनेल बेंक बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांनि बानजायनायाव 1999 मायथाइनि एलपि आरो एमइ फरायसालिनि फोरोंगिरिफोरनो बिटिसि सोरखारा अरायथा साख्रिनि थाखाय थिसनलाइ होदों अरायथा साख्रिनि थिसनलाइ होनायनि सायाव बिथां जगदीश प्रसाद ब्रह्मआ फोरमायथिदों दि बिटिसिनि बाक्सा जिल्ला जाय सिगांनि समाव नलबारि जिल्लानिफ्राय बुखावजायाखैमोन बै समाव 1999 मायथाइयाव डिआइ आरो डिअनि गेजेरजों फोरोंगिरिनि थिसनथाइ होनाय जादोंमोन नाथाय 2008 निफ्राय 2010 मायथाइसिमनि गेजेराव बोखांनानै लाफिननाय जादोंमोन बेनि उनाव फिन 2015 मायथाइयाव थिसनथाइ होफिनदोंमोन नाथाय सेंसन पस्ट हिसाबै नङामोन बेखौ लानानैनो फोरोंगिरिफ्रा आयेननि राहा लादोंमोन बे लेखायैनो SIU 1009 पस्टआव अरायथा थिसनथाइ होनो थाखाय बिजिरसालिया WPT बिफानखौ बिथोन हरदों बे लेखायैनो गिबि खोलोबाव बिटिसिआव एलपि आरो एमइनि गासै 302 फोरोंगिरिफोरनो अरायथा फोरोंगिरिनि थिसनथाइखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा गासै सा 302नि मादाव सा 103आ बर' बिजोंनि फोरोंगिरिफोर आरो सा 199आ एसामिस बिजोंनि फोरोंगिरिफोर 1999 मायथाइनि फोरोंगिरिफोरनो अरायथा फोरोंगिरिनि थिसनथाइ होनायनि अनगायैबो बिटिआरनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरिनि थिसनथाइ होनायनि सायाव जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा
फोरमायथिदों दि बे समाव बिटिसिआव सेकेन्डारि लेभेलाव टेट उथ्रिसारनाय बिजाथि गैया। बेनि थाखायनो बिटिसिआव टेट आनजाद खुंनो थाखाय आसाम सोरखारा जाहाथे गनायथि होयो बेनि थाखाय खावलायहरदों। बेराफारसेथिं एलिमेन्टारि लेभेलाव 427 पस्टनि थाखाय एडभार्टाइज होनायावनो कर्ट केस जानायलाय बेनि खामानियाबो बन्द जानानै थानो गोनां जादों। बे जेंनाखौ लानानैनो स्टेन्डिं काउन्सिलनिफ्रायबो बोसोन लानाय जादों आरो दा 427 पस्टनि थाखाय एलिमेन्टारि टेट आनजाद खुंनो थाखाय आसाम सोरखारनिसिम लिरहरदों। 3 दाननि गेजेरावनो बिटिआरआव एलिमेन्टारि टेट आनजाद खुंनो थाखायबो आसाम सोरखारा खोथा होदों। बेनि उनावनो एडभार्टाइज फोसावगोन होननानै फोरमायथिदों बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ। अरायथा सोरखारि फोरोंगिरिनि थिसनथाइ मोननो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों फोरोंगिरिफोरा आरो बेनि थाखाय प्रमद बर'खौबो साबायखर बावहरदों। बिटिआर गोरोबथा जानाया 2.5 बोसोर जालांबाय आरो बे 2.5 बोसोरा ओरैनो बारलांबाय। बिटिआर गोरोबथानि गोनां दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै आरो उनावबो मावफुंजानाय नङा। बे खोथाखौ बुंथिदों बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो मोनसे समनि एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि धीरेन बर'आ। बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथा जानाया 2.5 बोसोर जाबाय नाथाय गोनां दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै मानोना आसाम सोरखारा बेफोर दफाखौ मावफुंनो गोसो गैया। आसाम सोरखारनि जि सिस्टेम आरो आसाम सोरखारखौ सालायग्राफोरनि जि साननाय बेयो बर'नि हेंथा आरो बर' हारिखौ सिलिंखार खालामनायनि सोलो थानायनि थाखायनो बिटिआर गोरोबथानि गोनां दफाफोरा इमप्लिमेन्ट जायाखै आरो जायफोर दफाफोरखौ मावफुङोबा बर' हारिया थांनानै थानो हागोन बेफोर दफाफोरखौ आसाम सोरखारा माब्लाबाबो मावफुंनाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। नाथाय माखासे दफाफोर जेराव एसामिस सुबुंफोरनि मुलाम्फा जागोन बेफोर दफाखौसो मावफुंगोन आसाम सोरखारा। जेरै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायनायनि जेबो दफा गैया। माखासे गामि सोनायनि खोथा दंब्ला दानख'नायनिबो खोथा दं आरो बिटिआरनिफ्राय गामि दानख'योबा गोबां गामिफोरानो आसाम सोरखारनि आखायाव थांगोन। इन्डियान कन्स्टिटिउसननि आर्टिकेल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनानै थोंजोङै बिटिसि सोरखारनो रां हरनायनि जि दफा दं बेखौबो माब्लाबाबो मावफुंनाय नङा। फरेस्ट राइट्स एक्ट 2006 बेखौबो माब्लाबाबो इमप्लिमेन्ट खालामनाय नङा मानोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामोबा गासैबो बर'फ्रानो हानि पाट्टाखौ मोननो हागोन। बिटिसि गोरोबथायावबो एसटि हिल्सनि खोथा दंखायोमोन नाथाय बेखौ दिनैसिमबो मावफुंनानै होआखै आरो होनायबो नङा। बेनि अनगायैबो बर' रावखौ स्टेट लेंगुवेजनि स्टेटास होनानै आसाम रावजों समानै मोनथाय होनायखौ लुबैदोंमोन नाथाय लोगो राव महरैसो गनायथि होदों। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि 7.1 दफायाव बिटिसिनि बायजोआव थानाय ट्राइबेल बर' सुबुंफोरनि हाखौ रैखाथि होनायनि दफा दं नाथाय बेखौ आसाम सोरखारा इमप्लिमेन्ट खालामाखै आरो खालामनायबो नङा जायनि थाखाय गुवाहाटीनि बरबारि आरो नलपारायाव बर'फोरा होखारजानो गोनां जादों। उल्था फारसेथिं 7.2 दफानि गेजेरजों बिटिआरनि खास हा ग्रेजिं लेन्ड दैब' हा बायदिखौ आसाम सोरखारा रैखाथि होनायनि दफा दङ जायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलावबो आसाम सोरखारा डिसि अफिस लुनायनि मुङाव बर'फोरनि हाखौ सेनोसो नाजादों। बिटिआर गोरोबथायाव लाइमोनफोरखौ साख्रि थिसननायनि खोथा दङ नाथाय बेखौबो आसाम सोरखारा माब्लाबाबो इमप्लिमेन्ट खालामनाय नङा मानोना बे दफाया मावफुंजायोबा रोजा बर' लाइमोनफोरानो साख्रि मोनगोन जायखौ आसाम सोरखारा माब्लाबाबो सहायनो हानाय नङा। एनडिबिफोरनि केसनि बेलायावबो बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बांसिनैसो रिभाइभ जादों जायनि थाखाय एनडिबिफोरा कर्ट आरो थानाफोराव थांनानै हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। आरो बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि उनाव समाजारि राजखान्थि आरो गासैबो बिथिङावनो रैखाथि गैसिनैसो जादों होननानै फोरमायथियो धीरेन बर'आ। बेफोर बिटिआर गोरोबथानि गोनां दफाफोरा मावफुंजायाबा गुबुन साननो गोनां जागोन होननानै बिटिसि सोरखारा आसामनि गिबि मन्थ्रिखौ बुंनो हानाय गोहो गैया होननानैबो बुंथिबावो धीरेन बर' बिथाङा। माब्लाबा समाव गोबां बारहुंखा माब्लाबा समाव गोबां अखा आरो माब्लाबा समाव गिरु बारु दैबाना दा आरो अर बायदि दुंहावनाय गरम जायनि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जादों गासैबो सुबुंफोरानो। आसामाव मैया बिदुङा 37 डिग्री सेलसियासमोन जायनि थाखाय दुंखावनायजों थानो हायै जादों सुबुंफोरजों लोगोसे गासैबो जिब जुनारफोरानो। गुदुं दुंखावनायनि थाखाय धकुवाखानानि गेदेर मोननै बिलो उजानतली आरो सलाबिल बिलोआव लाख नाफोरानो दैनि दुंनायजों थावरिनो हायैनि थाखाय थैनो गोनां जादों। दासान्दि दुंखावनायजों बयखौबो हालाय हाफाय जानायखौ नुनो मोननाय जादों आरो गुदुंनिफ्राय रैखा मोननो थाखाय गुसु लोंग्रानि डिमान्डआबो हाथाय बाजाराव गोबां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मेट्रिक आनजादाव सानखान्थि आयदायाव खम नाम्बार फैनायनि थाखाय रिचेकिं खालामनो होफिननानै टप 10 आव जायगा आवग्रिनो हादों सासे फरायसाया। दरं जिल्ला सिपाझारनि अबिनाश साहारियाया सानखान्थि आयदायाव 53 नाम्बारल' मोननो हानायखौ लानानै फोथायनो हायाखैमोन आरो बेनि थाखाय गोजोननाय गैयामोन जायनि थाखाय बिथाङा रिचेक खालामनो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन। रिचेकिं खालामनायनि उनाव अबिनाश साहारिया बिथाङा सानखान्थि आयदायाव 100नि मादाव 100 नाम्बारखौनो मोननो हादों आरो बिथाङा दा गासै नाम्बार 600नि मादाव 588 नाम्बार मोननो हाबाय लोगोसे आसामनि टप 10 रेंकखौबो आवग्रिनो हाबाय।
मख'नो गोनांदि अबिनाश साहारिया बिथाङा दरं जिल्लानि सिपाझारनि HSN MP स्कुलनि फरायसामोन। दिल्लीयाव लुबाय थानाय ग'डाउन बायसोनायनि थाखाय 7 थैनो गोनां जादों आरो 7 जोखोम जादों। जोखोम जानाय 7नि मादाव 2 गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानाय गासैखौबो उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बे जाथाया दिल्लीनि आलिपुर ओनसोलाव जादों। लुबाय थानाय ग'डाउनआ जोबोद गेदेरमोन, बेनिखायनो बायग्रुबनाय ग'डाउननि सिङाव फबसिन जानायनि सन्देह खालामदों आरो दासिमबो रैखा खालामनाय हाबाया जागासिनो दं। जाथायखौ लानानै दिल्लीनि गिबि मन्थ्रिया गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।